गिख्रंथाव बारअखा आरो अन्थाइ फैनानै गंसे नखरा सिलिंखार। न'बांजों लोगोसे जानो थाखाय लाखिनानै दोननाय माइ दोनग्रा न' आरो गोबां बिफां लाइफांफोरा सिलिंखार जालांदों। बारअखाजों लोगोसे गिख्रंथाव अन्थाइ फैनायनि थाग्रा न'नि थिङाबो गब्लंलांदों। बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों लोगोसे गिख्रंथाव अन्थाइ गोग्लैनानै धेमाजि जनाय ओनसोलाव गोबां न' बां बिफां लाइफां बायनानै गोबां नखरखौ खहा खालामदों। धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलाव थांनाय हरनि 12 बाजिसोआव बा रिंगासोआव फागुन दान बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों न' बां बिफां लाइफां बायनानै सिलिंखार जालांदों। मख'नो गोनांदि थांनाय हराव बारहुंखा अखाजों जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि गामियाव गोबां न' बां बिफां लाइफां माइ बाख्रि बायनानै गोबां नखरफोरनि सुबुंफोरखौ दुखुआव खोख्लैदों। बेनि अनगायैबो जनाय हालामनि गुबुन गुबुन गामियाव बारहुंखा अखा हानायखौ मिथिनो मोननाय जादों। बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों बेबायदि थासारि सोमजिनायावबो बेबायदि खहा जादोंब्ला देग्लायनि बोथोराव माबायदि खहा खालामनो हागौ बेखौ लानानै जिंगासिनो गोनां जादों। जनायनिफ्राय गौतम बसुमतारिनि खौरां। मा बायनाय होनदो? गलि ओमफ्राय बाख्रि ओमफ्राय न' खामसालि गय दंफां फांथाम। ओमफ्राय मा बायबावदों आरोबाव? ओमफ्राय माबा आरो गलि खामसालि बाख्रि गय। न'आव सोर दंमोन? न'आव आरो फिसाजो आरो आं दं, रावबो गैया हौवा मानसि। अबाव दंहैयोमोन? अबाव दंहैयो? पासिघाटआव दंहैयो, फैयाखै रावबो। खबरखौ मोनदों ना मोनाखै बिदि न' बायदों होननानै? खबरखौ मोनदों, दा फैगासिनो दं, हरावनो फन हरबाय। अबाव थाखो ओमफ्राय हरावलाय? पासिघाटआवनो दं बिसोरो। नोंसोरो बहा थाखो ओमफ्राय हराव? ओइ मालिनाव थाहैदोंबा गिनानै। बिराद गिदिरमोन आरो अखाया। गिदिरथ' अन्थाइआ। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।